মিয়া চিনি সার অনন্ত ব খা খামজাগিনে বুবাগ্রানি ইয়াকনো হাইনা হাই রমফাইমানি চিনি থানসানি মারিও হাইনা হাই ফাইপিমানি ববনো লাম সবিনা হাকা কুবুনি লিডার্স রকমকে তাম খাইকামু আলকা পার্টিনি হাইনা অর্ডিনারি লিডার্স রকমকে তাম খাইকামু এ ব অর উবি থাংমানি খিবি থাংমানি जोंनो याक आरि थांमानि लाथिरि कलांमानि कुबुनि जागाव ब कप्लाय ओन्याङै से हाय अ जागाव फाइपिरो रांनि लोक अमहायरो खनैनाय जों बनो नेग्लेक्ट खालामो फियाबा चिनि माया गोनां बुबाग्राले माया गोनां अमताय कुनो सानानि गरैनाय नायदि खुलुमखा आनि रांचाकनि तिप्रा सारकनो आनि साय अकरा माफानि समान आनि साकचालाय आनि से कुसुको फारंनो जतननो दिनिनि हाय गरियानि सालो नरकनो आं खाको पुरिया फारनानि मचंगो ते सुरिनानि मचंगो जतनिनो खुंगनो बाबा गरियानो सुरिवै बाबा गरियानो खुलुमै बिनि हामारि मानथं जतनिनो खुंगनो ते माइफुल थाइनानि अंथं जतनो साका हामथंनानि अंबाजाथं अमुनो आं बाबा गरियानो नरंनि बागै सुरिनानि मचंगो नरंनि बागै खुलुमनानि मचंगो इनके तिनिनि हाय सालो आताय कायसाको कचारनानि मचंगो चिनि त्रिपुरा हास्ते गनाङै जतो जागावनो अ भिडियो जदि थाङै सबै काहिके आं अ भिडियोनि थ्रुते कयनानि मचंनाय जतनो जे चिनि काहाम लिडार्स रक आगि जे थानसानि मारियो तंनाय रक खापयिने बरो कुबुनि जागाव थांनाय रक बरंनो आं जतनो न कयनानि मचंगो चिनि थानसानि फानो चिनि थानसानि मारियो हायनो हाय किफिल फाइबे जादि जोंनो रकनो लाम सगैनो हारनाय खापु खुरबाय तामनि हमाले जों चिनि बुबाग्रानि थानि गोबां मासरं मानु नायनायदि मिया चिनि माया गोनां बुबाग्रा बोसोरसे चिनि बागै माया बिनि बोसोरसे चिनि बागै बिनि बखा काबुइ दं आबुजों ते सराय के नुबुइ दं मिया चिनि सार अनন্ত ब खा खामजागैने बुबाग्रानि याकनो हायना हाय रमफाइमानि चिनि थानसानि मारियो हायना हाय फाइपिमानि बबनो लाम सगैना हाका कुबुनि लिडार्स रकमके ताम खाइकामु आलका पार्टीनि हायना ऑर्डिनरी लिडार्स रकमके ताम खाइकामु ए ब अर उबि थांमानि खिबि थांमानि जोंनो याक आरि थांमानि लाथिरि कलांमानि कुबुनि जागाव ब कप्लाय ओन्याङै से हाय अ जागाव फाइपिरो रांनि लोक अमहायरो खनैनाय जों बनो नेग्लेक्ट खालामो फियाबा चिनि माया गोनां बुबाग्राले माया गोनां अमताय कुनो सानानि गरैनाय नायदि जे सापाना फाइथं जे सापाना आबथं ब जे आ जे बनो याकारि थांनाय रनो ब हायना हाय बखाबायके लाम सगैनो हारफिरु जेमन चिनि साकाव तंनाय गोजौआव तंनाय चिनि ईश्वर रकजोंनो क्षमा खालायरमाहाय एकमात्र ईश्वरनि फानमान काहिकेसे निनि खाको पुरन काहिकेसे नों बरकनो क्षमा खालायै मानु नों क्षमा खालायै मान्याके बरबो नों खबजा गया हलिखान जागो इनके आबागै जे क्षमा खालायै माननाय जे जीवन दान रै माननाय जे बरकनो चुबावै माननाय जे रुवै माननाय बिनि सायखतर तेके बगरै जे शेखनाय बरक खतरिया जे शेगैनानाय बरकनो दंस खालायनानै दिगितलाङै थानाय आबरक फान खतरंखा नों गुसुगोरै बिग्रा हायबनो नों बरकनो माया खालायनानै रोंगौ बरकनो नों जुबानानै रोंगौ बरकनो नों खापुआर बाय हायनोहाय क्षमा खालायै दोननानै रोंगौ आमसि जतनि सिलाय खतर इनके आबागै आं जत लोगरकनो त्रिपुरा हास्ते गनाङै जे खापयिने थांनाय चिनि काहाम लिडार्स रकनो ते कुबुनि चिनि जे बुजिया आङै तंनाय दाबोबो थानसानि मारियो फाइनानि बरकनि तामनाय हामारि इंयाखौ अमहाय बरकनो दै दुलैनाय हायनोहाय नरक चिनि थानसानि मारियो किफिलै फाइबे जादि तामनि हमाले जों थानसा पालबाक्सा के खा थानसा के तंका हिकेसे चिनि जे इमां चिनि तिप्रा सानि जे नाहारमु चिनि तिप्रा सानि जे मानथाय सप्ताय चिनि जे दफायक सामा
abo जों manai manai ingke जों thamsa tongoi angke oroi poroi yangnai biring poroi yangnai chini imang bo sokrokjagui thanai abagui ang jotono no tini ni haisalo poinani mochungo chini bubagrani hamarini tolao phaibai jadi chini thamsani mario phaibai jadi jotono palbaksa ke phaidi जों chini thinangni bagui waisa chini yapri seinaleyano जों joba khlainaleyano chini manthai soktai mana ba maya ba जों at least jobale khlai mano जों abagui rangri chini pod chini MLA MDC omorongno nahariya karui जों waisa joba khlainale siwano waisa जों pal tonginale siwano waisa जों phan chini thamsani phanno thamsani marino phunugui nale siwano MLA MDC to abo party ni role hingke जों khorangti sanani bagui ongnani nango lugurongni hamkraini bagui जों MLA MDC mannani nango जों MLA MDC manka hingke je जों tamhanai politically जों borokno rights roi mannai dofa hamkrai khlai mannai politically जों abono naikolui mannai shason khlai mannai haifano joto borok to bahike MLA MDC ongnai ba hingke joto borok to MLA MDC mannani joggo boya haifano जों dofani samungo jotono bubagrano chubauli manbulena hingke जों abagui phaidi jotono palkhe baksake bubagrani leadership tongoi chini dofano yok samada manrui manno abo जों chesta khlai manalenai जों thamsani mario tongoi bkhakra khema tonglainai chini imang rokno जों mukthang khlainani bagui hambai jotono no haino hai kifili phaibai jadi।